ডিম্বেশ্বৰে হওক কিনাৰামে হওক পুলিচে কিনাৰাম বুলিও মাৰা নাছিলে ডিম্বেশ্বৰ বুলিও মাৰা নাই बिलटिया गावलायाखैमोन नामा एनडिबिया गावलायाखैमोन नामा आबसुनि समाव गावलायाखैमोन नामा गिबि गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गाव गावनि बेसेन गोसा समखौ दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन दिनैनि समाव बर' रायजो राजाफोरनि खाथियाव आं सोङो उदालगुरियाव जानानै थांनाय जाथायाव जेरै हादोरजों हादोर दावहा नांनाय बा चाइनाजों इन्डियाजों दावहा नांनाय थिग बेबायदियाव बोथ्रोदलायनानै दोनो थिग बेबायदिसो जों नुदों हेमन्त बिश्व शर्मा सारनि सरकार सालायनाय प्रमद बर'नि सरकार सालायनायाव जेरै जों खोनादोंमोन उन्दै उन्दै समाव प्रफुल्ल महन्तनि समाव गुप्तहिता सोरखौबा खाख्रब खुख्रब अबेबा बिल्डिं सिङाव दोननानै गोसोबायदि मालाबा गावनो गोसोबा हाननानै गावहैलायबाय मालाबा आरो अबेबा लामायाव बुथारनानै दोनहैलायबाय बेबायदि जों खोनादोंमोन गोसोबायदि सोरखौबा माने गावसिनि बिरोधि माखासे खोथा बुङोबा गोसोबायदि गावनानै बुथारनानै सोरनिबा न'आव दोनहैनाय अबेबा लामायाव गारहैनाय अबेबा हाखराव फबनानै दोननाय बेबायदि जों प्रफुल्ल महन्तनि आमोलाव खोनादोंमोन थिग दिनै बामोनजों बामोन सालायनो मोननायखाय बेबायदि माखासे सरकारखौ सालायबाय नामा आंनि चेनेलनि नायगिरि गेदेमा रायजो राजा नंगौना नङा जेब्ला चाइनाजों इन्डियाजों गुबुन गुबुन हादरजों दावहा नांबासो बोथ्रोदलायनानै दावहा नाङो बेसेबांबा गिदिर गिदिर सिलाय गावनो थाखाय बोथ्रोदनानै जों बेबायदिसो नुदों बिलटिनि समाव गावलायाखै नामा बिलटिफ्रा जेब्ला गावलायनाय टाइमाव न'नि मानसिफोरखौ अबेबा लांगोनाव थानाय मानसिफोरखौ बोथ्रोदलायनानै गावलायनो टाइम दं नामा होसोलायनानै गावनाय नागेर गावनाय बेबायदियाव सोरखौबा न'खरखौ बोथ्रोदलायनानै गावनाय मालाबा रेकर्ड दं नामा गैया सोरबा आबसुनि समाव पुलिसफोरजों मालाबा गावलायलायनाय समाव बोथ्रोदलायनानै गावलायनाय रेकर्ड दं नामा गैया एनडिबिनि समाव अबेबा लांगोनाव सोरनिबा न'आव गावलायनाय टाइमाव सोरनिबा न'खरखौ बोथ्रोदनानै गावनाय रेकर्ड दं नामा गैया न'खरनि मानसिफोरखौ बोथ्रोदलायनानै गावनाय अब्लाथ' सिखावफ्रानो खारग'लांगोन रायजो राजाफ्रा बेफोरखौ गासैबो बिजिरोबा बर' हारिनि गेजेराव गोरों गोरा गैला नामा बिलटिनि समाव बोथ्रोदलायनानै गावनाय रेकर्ड दं नामा एनडिबिनि समाव बोथ्रोदलायनानै गावलायनाय रेकर्ड दं नामा आबसुनि समाव बै समाव जेब्ला आन्दलनखारि जानाय समाव आबसुनि मानसिफोरखौ पुलिसफ्रा नागिरनो फैयोबा बोथ्रोदलायनानै होसोनाय दं नामा न'खरनि मानसिखौ बोथ्रोदलायनानै आबसुनि मानसिफोरखौ गावनाय बुनानै लांनाय जोबथेसालियाव लांनाय बेबायदि रेकर्ड दं नामा गैया बर' हारिखौ बेसेबां थगायबावनो प्रमद बर'आ बर' हारिखौ गासैखौबो जाम्बा जाम्बि खालायनानै दोननो नागिरबाय नामा बै समाव उन्दै उन्दै समाव जों खोनानो मोन्दोंमोन प्रफुल्ल महन्तनि समाव गोसोबायदि गामोन सोरखौबा गावनो संफोर सोरखौबा गावनो बासि सोरखौबा लांनानै गावथारहैनाय सोरखौबा अबेबा लामायाव गावथारनानै गालांनाय सोरखौबा अबेबा हाग्राबारियाव फबहैनाय बेबायदि जों खोनानो मोन्दोंमोन थिग दिनै हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुंथाय प्रमद बर'नि खुंथाय बेबायदि समाव जों दिनै मा नुखो सान्ति सक्तिया बेसो नामा सान्ति सक्तिनि माखासे गोजोन थासारिनि माखासे सक्तिया बेसो नामा बेबायदि सोरखौबा गोसोबायदि गावनो हानाय गोसोबायदि हेमन्त बिश्व शर्मा सारनि खुगानिफ्राय जों मा खोनानो मोनखो बेसो पुलिस गावनाय जाथायाव बेसो दं मैयानि जिबायदि बे निउसाव होदों हेमन्तआ बे हेमन्तनि बुंनाय रावा गावसो जाथायसालियाव थांनानै सिखावफोरखौ गावदों जिबायदि बे स्टेटमेन्ट होदों बिनि स्टेटमेन्ट होनाय बायदिबाथ' बे गावसो दं माबायाव जाथाय जानाय जायगायाव अब्ला जों मा बुंगोन बिथांमोनानो डिसि सोरबा डिसिआबो बिथांमोननि सोरबा सिआइडिआबो बिथांमोननि सोरबा जिखुनु जाया पुलिसाबो बिथांमोननि मोनफ्रोमबो माखासे बिथांमोननि आखायावनो दंजोबो सोरबा सिआइडिखौनो होन सोरबा डिसिखौनो होन सोरबा पुलिस अफिसारखौनो होन बिथांमोननि आखायावनो दंजोबो अब्ला बिथांमोनखौ जों मा आसा खालामनो हानो बिथांमोननि खुंथायावनो गासैबो दंजोबो सोरबा दिनै डिसिआबो बिथांमोनाव सोङाबा खामानि मावा सोरबा पुलिस अफिसाराबो बिथांमोननाव सोङाबा खामानि मावा सोरबा सिआइडिआबो बिथांमोननाव सोङा हसिया खामानि मावा अब्ला जों सोरखौ आसा खालामनो बिथांमोननि खुंथाया अरायसम जेब्लासिम थागोन अब्लासिम प्रफुल्ल महन्तनि समा अरायसम बेबायदिनो जों जानायखौ जों नुगोन बिथांमोना एखे जाथि
एखे जाथिनि थैनि मानसि बिथांमोना बेबायदि माखासे खुंथायखौ लाबोनाया बर' हारिखौ बै समाव न' बां सावनानै बर'फोरखौ दंस' खालायनो माखासे प्रफुल्ल मन्थ्रनि समाव माखासे बर'फोरखौ खामानि मावबोदोंमोन आरो दिनैनि समाव बामोन जाथियानो बर'फोरखौ दंस' खालायनो थाखाय बिथांमोना आगान सुरदों आरो गुवाहाटियाव मैया दाखालि आरो न' सिफायफिनदों बेबायदि समाव जेब्ला आबसुनि दिपेन बर' सारा मा बुंदोंमोन दिपेन बर'आ मा बुंदोंमोन थांनाय बोसोराव जेब्ला न' सिफायदोंमोन बरबारि गुवाहाटि बरबारियाव बेबायदियाव दिपेन बर'आ गिदिर गिदिर बाथ्रा बुंदोंमोन गिदिर गिदिर माखासे खोथा बुंदोंमोन नाथाय दिनैनि बे आरो नैथि खेब सिफायफिननायाव फंसेबो राव होनो हायाखै दिनै फंसेबो राव होनो हायाखै दिपेन बर'आ बिनि जाहोना मा बिजेपि सरकारखौ जुदि बुङोबा इउपिपिएल सरकारखौ जुदि बुङोबा बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोननि दानाया जोबगोन होननानै बिथांमोना जेबो माथो होनो हाया फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोना जुदि बिजेपि सरकारखौ रायोबा इउपिपिएल सरकारखौ जुदि बुंनानै लायोबा फैबाय थानाय इलेक्सनाव बिथांमोना आबसुनिफ्राय माखासे सिट मोननाय नङा माखासे मोननो गोनां रांफोरखौ मोननाय नङा बिथांमोना बिनि थाखायनो बिथांमोनखौ जेबो फंसेबो राव बुंनो हाया बिथांमोना रां रुफानि थाखाय लबि आरो बिथांमोना जेब्लासिम बिथांमोना गादियाव थागोन अब्लासिम बर' हारिया मालाबाबो सरकारनि सायाव फंसेबो राव बुंनो हानाय नङा बिथांमोननि गादिखौ जेब्ला सोलायनो हागोन अब्लासो जोङो माखासे साननो हानाय बर'फोरनि खौसेखौ जों नुहुरो दिपेन बर'नि जायगाखौ सोलायनांगौ प्रमद बर'नि जायगाखौ सोलायनांगौ आरो बिजेपि सरकारखौ आउट खालायनांगौ इउपिपिएल सरकारखौ आउट खालायनांगौ अब्लासो आसामनि माखासे गोजोन थासारिया फैगोन बिटिआरनि गोजोन थासारिया फैगोन